Kurkuri. Enggak. जों नोंथांमोनखौ थगाया जों जामारदों फोथायाब्ला नै सासे बैनाव सोंबाव नै नै Hello friends, welcome to my Ringsar Live YouTube channel. नोंथांमोन बयखौबो बरायबाय आङो दायो
liar. Now going to yard.
माथो जादों मिमि ओमफ्राय माबा ओइ नो नाखौ नांगौ खोनाद' मा जाबावदों मिमि ओमफ्राय माबा मा होनो जिंआथ' जाखांबाय कुरकुरि नंगौ जों नोंथांमोनखौ थगाया जों जामारदों फोथायाब्ला नै सासे बैनाव सोंबाव नै नै नंगौ दा नंगौ नै दे बाय बाय जोबदो बयबो